मा एसे गिथाव बाथाव जिउ, मा एसे साया माया, दानो दं दानो गैया जिउआ। आय' मा एसे गिथाव बाथाव जिउ, रावबो नुस' मोना खोनानो मोना, आं गावखौनो गिनायसो मोनबाय। आय' आं थांना थानायाव गावखौनो गिबाय। मानसिनि जिउआ थास'लाइनि दै बादि, बयबो थांना थानायाव गावनि बुङो। आय' बयबो बिदा फंबाय बिब' बिनानाव साननैल' लोगो, मा इसोरनि माया गेलेनाय मानसिनि जिउआ। आय' आं गिनायसो मोनथारबाय।